यालाय एसे खोमसिसो नुयो नै Actually, आङो माने बर' बिदि स्पीच होनाय जाया like basically आङो इंलिशावनो बुङोमोन so आङो माने मालाबा viewers-फोराबो होनो नालाय बर'आव माने बुङा बिदि होननानै so आं बेखौनो clear खालामनो सानो first of all कि आङो इंलिशाव comfortable so I'm gonna speak in English and like both Bodo. Oh, so बिदिनो आं grateful आङो गावनि parents-खौ ओमफ्राय my teachers and all the institute आं बेफोरनि थाखाय बहुत grateful because without them आङो माने बिसोरनि score खालामनो हानाय नङामोन and बुंनो थाङोबा जि expected मोन बिनि एसे खम मोनदों but like आङो satisfied जिखिना माने खस्थ' खालामदों बिनिनो फिथाइ मोनदों होनना आं सानना लाबाय आरो आङो 89.80 मोनदों आंना साइन्स स्ट्रिममोन औ आंथ' हस्टेलाव थायोमोन so हस्टेलनि जि स्टाडि आवार्स बेसिकलि बियो 6 to 7 hours बिदि जायोमोन ओमफ्राय फुङाव 5आव सिखारोमोन ओमफ्राय सिखारनानै लाइक 5:30निफ्रायनो स्टाडि टाइम जाखायोमोन 5:30 to till 8 ओमफ्राय बेयावनो थांबाय 2.5 hours बेयाव स्टाडि जायोमोन ओमफ्राय आफ्टर देट माने कलेजाथ' बेसिकलि 2:30 it gets finished at like 2:30 ओमफ्राय आङो बिदिनो रेस्ट लायो ओमफ्राय रेस्ट लानानै again 5आवनो माने रेस्ट लानायनि उनाव वार्डेना फुङाव सिखारो ओमफ्राय बेनि उनाव 5:30निफ्राय स्टार्ट जाफिनो स्टाडिया till 8:30 जायो so basically 3 hours जाहैबाय ओमफ्राय again after माने dinner जों आरो फरायनो होयो ओमफ्राय बेयावनो 1.5 hour फरायनो होयो till 11 ओमफ्राय 9:30 to 11 ओमफ्राय मालाबा थायो homeworks थायो बिदिनो assignments खालामनो थायो होमबा जोङो 11:30 सिम आं एक्सटेन्ड खालामो मालाबा 12बो जायो but माने आंनिबाथ' स्लिपा बहुत इम्पर्टेन्ट जायो माने नों जुदि मोजां उन्दुआबा नोंनि माइन्डआ फ्रेश थाया ओमफ्राय नोङो मोजां फरायनो हाया so आंनिबाथ' बेसिकलि आङो ट्राइ खालामो कि आं एटलिस्ट 6 hours स्लिप मोननांगौ होननानै so नेक्स्ट स्टेपा आं बेसिकलि नीटखौ सानदों so आङो थांनाय सानडे that is on 3 May आङो बेयाव माने खालामदों फर्स्ट एटेम्प्ट so बेयाव बिदिनो आसा खालामदों मोजाङानो थांदों बाट नायसै मा मुं आरो एड्रेसा आङो बेसिकलि उदालगुरिनिफ्राय टंला जालुकबारि and thank you. Good afternoon, my name is Roshmi Basantari. आङो HS फाइनाल एग्जामाव गासिबो 6 साबजेक्टआव लेटार्स लाजोबनानै 88.4% मोननो हादों. I have always been consistent from the starting of the class. टिचारआ जेनेबा फर्स्ट डे अफ क्लासनिफ्रायनो आङो कनसिस्टेन्ट जादों आरो हार्डवर्क खालामनो नाजादों आरो टिचारआ जेखौ क्लासाव फोरोंदोंमोन आं बेखौ बे दिनावनो माने न'आव थांनानै रिभाइस खालामहैखायोमोन आरो फुङाव बुक रिड खालामनानै फैयोमोन 1.5 hour आरो बिनिफ्राय थांनानै ब्रेक माने लान्च खालामनानै बेनिफ्राय 4:30निफ्राय फरायोमोन जोंनि बे आंनि जेसेबांखि आङो पार्सेन्टेज मोननो हादों गासिबो साबजेक्टआव लेटार्स मोननो हादों बेफोर गासिबो आंनि माने जोंनि टिचारनि बिसोरनि गाइडेन्स आरो सापर्टनि थाखायसो जों बेफोरबायदि मोननो हादों आङो दा पलिटिकेल साइन्स मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजाव हाबनो सानदों आरो फिउचाराव UPSCनि थाखाय प्रिपेयार खालामो आंनि मुङा रश्मि बसुमतारी आं
दलजरानिफ्राय फैदों। बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय जे जोंखौ जे टप 10 थांनाय HS आनजादाव बेखौ फरायसालियाव लिंहरनानै बेबायदि फरायदों खोब मोजां। दा आंनि मुङा श्री अनफुं बसुमतारी, गामि बरागारि, दतमा, क'क्राझार। आङोथ' हस्टेलाव थानाय हिसाबै हस्टेलनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर थायो। जों बेबायदि थांनानै उथ्रिसार जानो हादों जे फुंनिफ्रायनो जोंहा मोनाजासिम रुल्सफोर थायो, बेखौ फल' खालामनानै। टिचार्सफोरनि फोरोंनाया खोब मोजां। ओमफ्राय बे मोनसे खोथाखौ बुंनो, प्राइभेट इनस्टिटिउसन हिसाबै जोंना गोबां फोरोंगिरिफ्रानो सोलाय सोल' जादों आरो बेयाव माखासे समाव जों फोरोंगिरिफोरजों गोरोबनो एसे टाइम लानायाव बै समफ्राव एसे नार्भास जादोंमोन आरो जे जों बोरै जाबावगोन मागोन होननानै। दा उनावहाय बिदिनो आदा माससोनि उनाव जों फोरोंगिरिफोरजों मोजाङै गोरोबनानै बिदि उथ्रिसारनायखौ मोननो हादों आरो। दिगन्त बसुमतारी, आङो आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय बे थांनाय HS आनजादाव आङो गासै मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 85.20% आवग्रिनानै लानो हादों। माबायदि नाजानाय? नाजानायाथ' गासिबो हस्टेलाव थानाय एसेबाबो खस्थ' मोनो आरो बेनि सायाव बिमा बिफानि हेफाजाब होनाय, फोरोंगिरिफोरनि जा गाइडेन्स खालामनाय, बिदिजोंहाय बे पार्सेन्टेजखौ आं आवग्रिनानै लानो हादों। बेखौ आङो आंनि टिचार आरो बिमा बिफानिसिम थेंक्स होनो सानदों आरो। आङो दायो पलिटिकेल साइन्सआव मेजर लानो सानदों। बेखौहाय आङो कटन इउनिभारसिटियाव लानो सानदोंमोन आरो। फिउचारावहाय सिभिल सार्भिसाव आङो ट्राइ खालामनो सानदों। बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि स्टाडि एडमिनिस्ट्रेटर, जोंथ' जेनेबा स्पेसियेलि आं हस्टेलाव थाबोबाय। हस्टेलाव जेनेबा फुङावहाय 5:30 सिखारबाय, सिखारनानैहाय बिदिनो ब्रेकफास्ट खालामबाय, ब्रेकफास्ट खालामनानैहाय 6निफ्राय 8सिम स्टाडि जाबाय आरो। ओमफ्राय बेनि उनावहाय 8:30निफ्राय जेनेबा 8निफ्राय 9आव क्लास जायोना, बिनि गेजेरावहाय ओंखाम जाबाय, बिनि उनावहाय क्लास स्टार्ट जाबाय। क्लास स्टार्ट जानानै क्लासआ 3 PM आव जोब्बाय। बिनि उनावहाय ओंखाम मोनजाबाय सानजौफुनि। ओमफ्राय बिनि उनावहाय जाय रेस्ट लायो लाबाय, सोरबा फरायग्राया फरायबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30निफ्राय स्टाडिया जाफिनबाय आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30निफ्राय 8:30सिम स्टाडि जाफिनबाय। बिनि उनाव ओंखाम जाबाय आरो बिनि उनावहाय जाय फरायो फरायबाय, ओमफ्राय फरायिया बिदिनो रेस्ट लाबाय आरो। बेनो जाबाय बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि रुटिन। आङो गामिया आमलायगुरि, पस्ट अफिसा कचेनिसिना, ओमफ्राय PSआ सेरफांगुरि।